दिनै नोंथांमोना बेयाव भैरबकुन्द मा मा हाबाफारि लादों? गिबियावनो आङो उदालगुरि जिल्लानि गासै रायजो राजाफोरनिसिम गोदान बोसोरनि हामलायनाय थाबाय आरो दा नोंथाङा सोंनाय बायदि जोङो हान्थामेला बिफाननिफ्राय जिल्ला बेंगिरि आरो जिल्ला पुलिस प्रसासननि हेफाजाबाव जथायै बोसोरफ्रोमबो जाबाय थानाय जिथु जाब्रबथाय आरो बे जाब्रबथायनि जाउनाव गोबां सुबुंनि अबथिरा जिउ गोमानाय जिथु जाथाय जाबाय थायो बेखौ हमथानो जोङो नारा नाथा नाजागासिनो दङ आरो बिनि बाहागो हिसाबै दिनैबो भैरबकुन्दनि बे पिकनिक जाग्रा थावनिनिफ्राय फैनाय लामायाव जों दिनै जुमाय लोंनानै गारि सालायगिरि बिथांमोननि बेरेखायै नै बेवहाय जोङो बेबस्था लानो होननानै फैदों आरो जों चेकिं खालामगासिनो दङ। दा जोंनि आखायाव मेसिन दङ, ब्रेथ एनालाइजार दङ। सोरबा जुमाय लोंनानै फैयोब्ला जोङो बे मेसिननि दारै बेखौ थाबनो जोङो सिनायनो हायो आरो लोगो लोगो जोङो नियम बादियै बिनि बेरेखायै बेबस्था लानो हायो। जुमाय लोंग्रा गारि सालायगिरिनि अनगायैबो जायफोर हेलमेट गानाजासे मटर साइकेल सालायो आरो जायफोर गोबां स्पिडाव गारि सालायो बेफोरखौ हमथानोबो जोङो बाहाय माने चेकिंखौ खालामगासिनो दङ। जोंनि आखायाव स्पिड गान होननाय मोनसे जन्थ्र सौफैबाय, मैया सानसेल' जादों। बे स्पिड गान जन्थ्रआ ओरैबायदि मोनसे मेसिन जायजों जोबोद गोबारै सालायलांनाय गारिखौ अट'मेटिक माने रेकर्ड खालामनाय जायो। सोरबा जोबोद गोबारै गारिखौ सालायलाङोब्ला बे स्पिड गान मेसिना अट'मेटिक रेकर्ड खालामो आरो गारि सालायगिरिया आन्दाजखौनो मोननाय नङा जे बिनि गारिया अलरेडि मोनसे अफेन्स, बिनि एगेन्स्टै मोनसे केस माने रेजिस्टार्ड जाबाय आरो बे हिसाबै बिनि मबाइलाव मेसेज मोनसे थांगोन। आरोबाव अफिसाव बिनि नामाव जिहेथु जोंनाव बै स्पिड गान जन्थ्रआव जिहेथु रेकर्ड खालामनानै थाखाबाय, बिनिफ्राय जोङो गासैबो डिटेल्सखौ दिहुननानै बिनि नामाव आरोबाव मोनसे चालान दाननाय जायो। ओमफ्राय बेनि गारि बिगोमानि न'सिम चालानखौ नटिस फाथायहरनाय जायो आरो बै चालानाव जिथु बिथाङा अफेन्स मावबाय बिनि नियम बादियै बिथाङा अफिसाव फैनानै फाइनबो होनांगोन। बिनि नियमाव जिखिनि गोलैयो लाइसेन्सआबो सासपेन्ड जानो हागौ। बिनिखायनो बिथांमोनहा गासै बै गोबां स्पिडाव गारि सालायग्रा बिथांमोनहा थियारि जागोन होननानै आं आसा खालामो। बिथांमोना जाहाथे समग्र उदालगुरि जिल्लायाव, भैरबकुन्दल' नङा, समग्र उदालगुरि जिल्लायाव जाहाथे अभार स्पिडाव गारि जेरावबो सालाया बेखौ जोङो मिजिंथिदों आरो सोरबा जुदि सालायमारोबा नैबे स्पिड गान जन्थ्रजों जोङो गासैखौबो रेकर्ड खालामनो होननानै जोङो माने आखायाव लादों। भैरबकुन्द लावखार ओंखाम जाग्रा जायगाया आसामनिनो मोनसे मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा। दा बे समाव जाय पिकनिक जानो फैग्राफोर बिथांमोननिसिम नोंथाङा रायजोनिसिम मा मेसेज होनो सानो? मेसेजआ जोबोद स्पष्ट, जोबोद क्लियार। बेहाय बयबो रंजानोसो फैयो, बयबो गावनि रैखाथिखौ थिग खालामखांनानैसो जोबोद फुरथियै, जोबोद मोजाङै रंजानानै बयबो गावबागाव न'आव गोग्गो देहायै सौहैफिननांगौ, बेखौनो आङो खावलायनो नागिरो। गोजोन्थों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज, बेकि जंगल उड्स रिजर्ट, मानास नेशनेल पार्क, बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स, गोथाव अमा बेदर सावनाय, एवनाय लकेल दाउ बेदर, बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बन फायार, जिप साबारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टी गार्डेन वाक, आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9101749562 एबा 9707614012 आरो
986 483 2734।